गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ आसाम बिधान सभानि मानगोनां बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया गोदान बोसोर रंजालि बैसागुनि गाहाम हामलायथि बावहरदों। खुलुमबाय। आसाम आयेन आफादनि जानानै बयनिबो रंजालि बैसागु आरो गोदान बोथोरनि गाहाम हामलायनाय बावहरबाय। माब्लाबानो जों आरोबाव मोनसे बोसोरखौ बिसम्बिनि बिलाइयाव लिरनानै दोनबावबाय। मोजां गाज्रि गासै बिसम्बिखौ मोजोमनानै बयबो आवगायबोदों रंजालि बैसागुखौ बरायनो थाखाय। गोदान थांखि आरो गोदान सानस्रिजों माहारि एबा हादोरनि गाहामनि थाखाय आगान सुरनानै गोदान मिजिंनि बेगर फोनाय सम बियो। खौसेथि आरो सुबुंथिनि बान्दोखौ गोख्रोंसिन खालामनानै हादरनि जौगाखांनायनि थाखाय सदबांसा लानि फै। बयनिबो गोदान मिजिं गोदान हास्थायनाया गोदान बोसोराव जाफुंसारथों। जोबथारनायाव फिन आसामारि रायजो राजानो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय बावहरबाय। गोजोन्थों। बर'नि माहारि आफाद मिरु एबसु आरो क'क्राझार जिल्ला एबसुनि बानजायनायाव क'क्राझार गोजौसिन गेजेर आरो थांखि गोबां फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव रंजालि बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै फालिदों। बर' हारिनि हारिमुनि आमाय थुख्लु रंजालि बैसागुखौ मिरु एबसु आरो क'क्राझार जिल्ला एबसुआ जथायै फालिदों। सुबुं अनफावरि समाज सिबियारि जिसु चुमफ्रामारिया हेफाजाब होदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बामोनगाव ओनसोलनि समाज सिबियारि जिसु चुमफ्रामारि बिथाङा आरोबाव नैथि खेबनि थाखाय बासुगावआव 100निबो बारा सारि आरो बेमारिनोबो अनसुंथाइ होदों। जिसु चुमफ्रामारिनि बेबायदि सुबुं अनफावरि हाबाखौ रायजो राजाफ्रा बाख्नायना गोजोननाय फोरमायदों आरो इनावबो बिथांखौ बेबायदि समाज सिबिगोन होनना मिजिंथिदों। जयराम कसारि बर'नि ब्रन्जनि मुसुखा आरो सुंद' जिउ जारिमिन बिजाब बेखेवदों। थांनाय 14 एप्रिल खालाराव उदालगुरि जिल्ला बिजेपिनि गाहाय नेहाथारि जौसां बर'नि जोनोमहोगिरि बिफा जयराम कसारि बर'नि थैनाय सानाव दिनै ब्रन्जनि मुसुखा आरो सुंद' जिउ जारिमिन बिजाब बेखेवदों। जिउ जारिमिन बिजाबखौ बेखेवना होयो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि सुबुंसा मुसाहारिया। मुसुखाखौ फिथा हास'नानै बेखेवना होयो अनसुलि बिजि अदेब कसारि बर'आ। बिनि उनाव न'खराव गोजोननि थाखाय डिमाकुसि बियाब बाथौ महासभाया आर'ज गाबनानै फोजोबो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। क'क्राझार सोहोरनि गोजोनपुरै गामिनि रायजो राजाफ्रा बोसोरनि गिबि सान थामहिनबा गोदान बोसोर रंजालि बैसागोनि बयनिबो गोजोन खौसेथिनि थाखाय अबंलावरिनो आर'ज गाबदों। दिनै बांला 1430 मायथाइनि बोसोरनि गिबि सान अदेबानि रंजालि बैसागुनि जागायजेननाय सान। दिनैनिफ्रायनो जागायजेननानै बैसागु दाननि 7 खालारसिम रंजा बाजायै बरायो गोदान बोसोरखौ बर' फिसाफ्रा। बोसोरनि गिबि साना एबा रंजालि बैसागुनि गिबि साननि फुंबिलि समावनो बर' फिसाफ्रा गोदान बोसोरा जाहाथे जेबो खैदां खैफोद गैयालासे गोग्गो देहाजों आलो गोजोनै बाबेनलाङो बेनि थाखाय अबंलावरिनि सेराव आर'ज गाबो। बेबायदिनो दिनै क'क्राझार सोहोराव थानाय गोजोनपुरै गामिनि रायजो राजाफ्राबो बोसोरनि गिबि साननि फुंबिलि समाव खौसे बयनिबो गाहाम सौख्रि गोजोन जिउ गोजोन न'खर आलो गोजोनै गोदान बोसोरखौ बाबेनलांहोनो हायो बेनि थाखाय अबंलावरिनि सेराव आर'ज गाबदों। नों थैयाखै मुंख्लं मेथाइखौ बेखेवदों। मुंख्लं फोरदाना दैमारिनि गोसोखांथियाव सुजानाय नों थैयाखै मुंख्लं गोसोखांथि मेथाइखौ बेखेवबाय। माइनावस्रि दैमारिनि मेथाइ लिरनायजों फुंजानि गाराङाव अमरनि देंखोजों नों थैयाखै मेथाइखौ दिनै उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारिया बेखेवना होबाय। बड'लेण्ड सोरजिनो थांनानै हारिनि थाखाय जिउ बावलांनाय उदालगुरि जिल्ला पानेरि दख'रा एबसुनि सिङाव सोमलेगुरि गामिनि फोरदाना दैमारिया मुंख्लं जानाङो। बिनिनो देग्लाय 25थि थैनाय सान फालिनायजों लोब्बा लाखिना मुंख्लं फोरदाना दैमारिनि सेथि अनजालि नायल' जाल' दुखुथिया फिसाजो माइनावस्रि दैमारिया दोंसेथि मेथाइ सुजुना दिहुनो। बेखौनो दिनै उदालगुरि जिल्ला एबसुनि पानेरि दख'रा एबसु आरो फोरदाना दैमारि ट्रास्टनिफ्राय मेथाइखौ बेखेवना होयो। लोगोसे खुंनो लानाय 25थि थैनाय सानाव खुंफुंनो लानाय हाबाफारियाव बाहागो लानो खावलायहरदों। सिमला बागान रंजालि क्लाबनि बानजायनायाव खुंगा 9थि रंजालि फोरबोखौ गामिनि गेलेग्रा गेवलां फोथाराव गाजा गोमजायै फालिदों। गुबुन गुबुन बोसोराव फालिबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्थिपुर सिमला बागान गामिनि रंजालि क्लाबनि बानजायनायाव खुंगा 9थि रंजालि बैसागो फोरबोखौ गामिनि गेलेग्रा गेवलां फोथाराव साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुङो। बिदिनो दिनै सेथि साननि हाबाफारि हिसाबै क्लाबनि फिरफिला बिरहोनाय मुंख्लंफोरनो बिबार बावनाय गेदेरफोरखौ खुलुमनाय बाथौ आर'ज खालामनाय आरो गोबां रोखोमनि खेला बादायलायनाय हाबाफोरखौ दिनै जागायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 3 नं श्रीरामपुर बिटिसि बियाबनि बेन्दोङाव गोग्लैनाय 1 नं हावरिया पेट पिसिसनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनि सुबुंफोरनो दिनै गोथार रमजान फोरबोखौ नोजोर होनानै सजल फाउन्डेसना गासै 800 गोरिब दुखिया न'खरफोरनो मोजां गानग्रा जि सारि लङि लोगोसे जाग्रा खिजुर राननानै होदों। 3 नं श्रीरामपुर बियाबनि एमसिएलए सजल कुमार सिंह बिथाङा
लोगोसे बिथाङा गोथार रमजान फोरबोनि मुङै गासै बे बोसोराव 10 निफ्राय 11 रोजासिम गोरिब दुखिया नखरफोरनो अनसुंथाइ होगोन होननानै फोरमायदों।